मोनसे दुखुनांथाव रादाब फिन झारखन्डआव गिख्रंथाव रेल जाब्रबथाय बे गिख्रंथाव रेल जाब्रबथायाव साथाम सुबुंनि जिउ खहा आरो साब्रै सुबुङा गोब्राब जोखोम मिथिनो मोननाय बादिब्ला झारखन्डनि साहिबगंज जिल्लायाव दिनै फुंनि 3:30 समाव गंनै मालगारिया मोखांजों मोखां सौग्रावलायदोंमोन मोनसे प्राइवेटली अन नेशनल थार्मल पावर कर्परेशन ट्रेकआव बे गिख्रंथाव जाथाया जादोंमोन होननानै सुलुङा फोरमायदों बे जाब्रबथायाव लकोमोटिव पाइलटजों लोगोसे साथाम सुबुंनि जिउ खहा जादों आरो साब्रै सेन्ट्रेल इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फोर्स एबा CISF मावथिफोरा गोब्राब जोखोम जादों होननानै मिथिनो मोनबावदों सुलुङा फोरमायनाय बादिब्ला जोखोम जानाय सुबुंफोरखौ बारहेडनि कमिउनिटि हेल्थ सेन्टाराव फाहामथाय होगासिनो दङ जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला रेल लामायाव थाबथानानै थानाय गंसे मालगारिजों गुबुन मोनसे मालगारिया सौग्रावदोंमोन सौग्रावनायनि जाहोनाव खैलाजों बुंफबनाय गंसे रेलाव अर जोंखांदोंमोन जाथायनि सोमोन्दै मिथिनाय लोगो लोगो ओनसोलारि अर खोमोरग्रा बिफाना जाथायथिलिसिम सौहैदोंमोन बे जाथायनि सायाव दायो रैखाथि बिफाना नायबिजिरगासिनो दं होननानै सुलुङा फोरमायथिदों थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आरज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो